गोबां सम रुम सिङाव जिरायबाय थानानै आरो टाउन सोहोरनि दावराव दावसिनि गेजेराव थाबाय थानानै ओरैबायदि आंगायनाय मोनबायमोन, ओरैबायदि बानाय मोनबायमोन लोगोफोर। दा बेखायनो जोङो लोगोफोरजों जमा साइकेल सालायनानै दिनै बेरायहैनो होननानै बेरायनो फैबाय। दा बे समावनो जों ओरैबायदि समायना जायगाफोराव मोनफैबाय। बे हाजोनि अरन गेजेरनि दाउसिन दाउलानि साउन्डआ बेसेदि रैसुमै मा बुंनो, आरो बे दैनि जिरि जिरि बोहैनाया, बे खुला जायगानि गोजोननाया बेसेदि गोजोनथाव आं नोंथांमोननो आंनि खुगाजों फोरमायजोबनो हाया। आंनि बाथ्राया, आंनि खोथाया बे समायना महरखौ फोरमायजोबनो थाखाय थोजासे नङा। दा नायलांबाय थादो लोगोफोर, आंनि बे भिडिअ'आव गासैबो समायना महरफोरखौ देखायजोबनो नाजागोन। हेलौ लोगोफोर, दिनै फैलायबाय जों बेरायनो थाखाय मोनसे जायगायाव लोगोफोरजों। दा नायलांबाय थादो नोंथांमोना। हाजोखौ नुहुरांबाय आरोना लोगोफोर, ओरैबायदि साइज नुहुरदों माने। नायलांबाय थादो। दायो जों बेयाव माने एसे लाखिबाय आरोना, जाग्रा लोंग्रा एसे लाना थांसै होननानै। दा माने आरामसे जिरायनानै जाना लोंनानै एसे इन्जय खालामनांगोन आरो लोगोफोर। मालाय लादो स्प्राइट लादोलै मोनसे नङाबा माउन्टेन डिउ আছে নেকি? माउन्टेन डिउ लाजायोमोन रा। माने गोथावसिनसो बेनिफ्राय स्प्राइटनिफ्राय गैखाया लादो। गैया माउन्टेन डिउ नाय आयु इमान गरम। नर्माल सलि जायो दा गुसुयैनो थान्दा ल' गासै गोजान भिडिअ स' गाइस जों इयाव थाव सोनो लाखिदो आरोना बाइकआव ने लोङासै दां गरदसे। मालाय बे हटेलाव इउटुबारफोरखौल'सो हाबनाय नुयोलै। दामि दामि इउटुबार गेमस्रि मोनासो हाबनो हायो मालाय इयाव। हो गलांनांगौबाथाय सेस नामा? बोरैबा गलांहांसो मोनलायलांबाय आङो। माने ढाबाया नुनायाव बिराद साइज आरोना लोगोफोर, माने औवानि जेंग्लाबजों दालां बायदि बानायनानै दोनजोबनाय दङ। आं हाबनो लुगैयो आरोना बेयाव, बाट हाबनाया मा खालामनो। दायो नै आरोबाव जों जोंनि जार्निखौ स्टार्ट खालामफिनबाय। दायो जों थांगासिनो जोंनि डेस्टिनेसनसिम। माने जों दालांनि गाहायाव थांनानै एसे जाहैनाय प्लान लादों आरोना दायो। दा नायलांबाय थादों नोंथांमोना। फन खालामबाय थादों आसोला। लामाया पुरा खालि जाबाय लोगोफोर, जोंखौ गिनानै फैयासै रावबो। आयु दा लोगोफोर मोनफैबाय। दा लोगोफोर गोजौनिफ्राय जों ओंखारबोबाय आरोना गाहायाव, दालांनि गाहायाव। दा माने ओरैबायदि माने बुद्रुबोबाय थादों माने साइकेलजों बुंनो आरोना, आखाइजों सालायबोबाय थादों आं। अन्थाइफोर गाहाय गेजेराव थाना होबाथाय सेस बिदिखौ। बिराद मोजां आरोना जायगाया, माने बै क'क्राझारनियाव थानाय अभार ब्रिज लामानि बायदि। बाट बेयाव हाजोबो दं लोगोफोर लेफ्ट साइडखिजों। दाहाय लासैनो नोंथांमोननो देखायगोन। दायो जों फार्स्टआव माने दालांनि गाहायाव थांग्रोनो नागिरदों आरोना। आं खनसेबो फैफेराखै, दालां गोजौजोंल' फैदों, बेबो कारजों फैदों। दा बिदि एक्सपिरियेन्स लानो मोनाखै, बेखायनो दिनै जों फैबाय। नै जों जोंनि साइकेलफोरखौ पार्क खालामबाय इयाव। ओमफ्राय नै बिजोराव जों दसे जिरायनानै बोरमाया मा गुलुबाय। ओमफ्राय नै जों दा बेयावहाय दसे जिरायनानै एसे जानाय लोंनायखौ जानोसै, ओमफ्राय भिउनि मजा लानोसै आरोना। दा बेनो नै सानसे समाव माने गोलावसिन दालांमोन आरो बेयो। नायनो लुबैदों।
जोंना जानाय लोंनाया स्टार्ट जाबाय ओमफ्राय नै गुल्लु भाइया जागासिनो लेस ओमफ्राय नै गेजेर नै बोरमाय भाइ ओमफ्राय नै जागासिनो ओमफ्राय नै बोरमाया गुल्लुनि फिसाला गुल्लुनि खिथु एखेबारे नै गुल्लु भाइया दौना हो जाम्बा दौना हो मोनसे दौना होदोब्रा नै फिसालाया नोंना नेगासिनो ना नै आरामसो जाबाय नै माने तेजपुरनि बोरमाफ्रा गांसो जाया प्लास्टिक मेथाइ माबा माबिसो जायो ओमफ्राय नै जों दायो एसे साइडखैजाय फैबाय आरो ना बेखैजाय एसे बेलेग भिउआ ओमफ्राय नै फट' सट' साफायनो नागिरदों ओमफ्राय दा नैबेखैजाय थांनो होआ आरो ना बेखैजाय थांबाथाय नैबेयाव माबा लायो माने फैसा होनांगौ पुलिस दङ 70 थाखा ना मा लायो होनना बुंदों ओमफ्राय रिजर्ट बायदि माने नाइट स्टे खालामनो हायो आरो ना बैखैजाय दङ जायगाया बिराद मोजां बेखैजाय हाजो दङ न' दंनो आरो बेखैजाय रिजर्ट बायदि थांथ' हाला मा खालामनो मा थांनाबालाय माथो खालामनो जेबो गैया होनना बुंबाय थादों आरो दा लोगोफोरजों माने साइकेल सलाय फैदों आरोना बेरायनो थाखाय दा अरायबो नोंथाङा गावजों लोगोसे दै बथलसे लाफानाया जोबोद गोनां ट्रेभेल खालामबा नङाबा नोंथाङा डिहाइड्रेसन जानानै खस्थ' मोननो हागौ बेनि थाखाय जेब्लाबो जेरावबो ट्रेभेल खालामबाथाय नोंथाङा गावजों लोगोसे दै बथलसे लाफा नै क'क्राझार लोगोफोर तेजपुराव जों क'क्राझार नागिरना लाबाय We discovered क'क्राझार in तेजपुर ओमफ्राय नायदो नै आयु मोख्राया माने गारि सायाव गाखोजोब्बाय आरो ना हिन्जाव मानसि गारि सोलोंनो फैदोंमोन ड्राइभिं स्कुलनिफ्राय ओरैबायदि मोख्राया माने मोख्रायानो मोख्रा फैगोन रा गारि सामायनि बारखोजोब्बाय बे पुलिसा थांनो होगोन होनदों माथो Ecoland, we discovered a new Ecoland in Tezpur. Oh, raha swimming pool. Direct swimming pool mane. Natural, guys. So guys, जोंनि journey-आ start जाफिनसै. सलिदो. थांलायनोसै सिगांखै. So guys, आप लोग आगे देख सकते हो. माने जों गोदान लामाखै फैयासै आरो ना फैयोमोन गोदान लामाया अ बै सायाव थांनो हागोनदां बै सायाव ओइ याद যাব পাৰে কিজান न नो लिटरिंग पर लिखा আছে बुंगोन नामा मानसि যাব পাৰে কিজান बे जाबाय कलियाव बुमरा पुराना दालांमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो बेयाव रिपेयारिं सोलिबाय थादों नामाथाय बेखिजाय थांनो हायाखै गासैबो गारिफोरखौ बै फारसेखै थांनो होबाय थादों आरो माने गोजौआव जों माबा नुहुरदों आरो ना दा बेयाव जों थांनो नागिरदों पार्क बायदि फिसा फिसा दं दा साइकेलखौ मारिबाय ओमफ्राय दा जों गोजौ फारसे थांसै लोगोफोर दा फैफेराखै दं आरो ना रावबो बेयाव माने नुफेराखै आं रावबो बेयाव फट' सट' जाबायनाय दा जों थांनो नागिरदों आरो खाथियावनो दं माने कलिया बुमरा दालांनि सिथाबनायावनो हाजोआवनो नायस'नाखैमोन आंबो सिगां फैनायाव दायो नायनोसै लोगोफोर माबायदि भिउआ दहाय जों नुहुरनाय रिजर्टआ बैनोमोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबेखिजाय जोंना फोरमाय बसआ मा खालामबाय थादों थाय माखौ नाहरबाय थाखोब्रा ओमफ्राय बेनो आरो ना पार्क बायदि फिसासा मोजां माने बेयाव मोजां माने जायगाया नोंथांमोना फैनो हागोन आरो ना बेयाव बोहैलाङो जिरि जिरि नोंनि बै अननायनि लैथोआव
बोहैलाङो जिरि जिरि नोंनि बै अननायनि लैथोआव गोजावलाङो बाना बादि नोंनि बै अननायनि लैथोआव गोजावलाङो बाना बादि नोंनि बै अननायनि लैथोआव दा लोगोफोर मा बुंबावनो आरोना जों माने पुलिसनाव सोंना फैखादोंमोन बैखिसो थांनो होननानै थांनो हागोन ना हाया होननानै बैखि माने अभार गारि ना ओमफ्राय बैयाव बोराय सासे साला जोंखौ थांनो होआसै आरो दा माथो नांबाय थानो स' लोगोफोर नै दायो जों माने गोदान दालांखैजेन फैबाय ओमफ्राय मोनसे समाव बे दालाङा आसामनि लंगेस्ट दालांमोन आरोना बिनि नामा जाबाय कलिया बुमरा दालां दा नै जों सालायलांगासिनो आरोना 3.1 किल'मिटार नामा दं ओरैबायदि गोलाव आरोना माने लोगोफोर दा मोनसे जायगा ओरैबायदि समायना नुहुरबाय आरोना जों लोगोफोर मा बुंबावनो बिलो दङ नाव जावनाय दाउसिन दाउला ओरैबायदि समायना नुहुरदों माने दा बेयाव थांसै आरोना दा नायलांबाय था नोंथांमोननोबो आङो माने बे भिउनि एक्सुवेल मजाखौ देखायनो नाजागोन दा नायलांबाय था लोगोफोर दा लोगोफोर बेनो आरोना जों फैनो नागिरनाय बिलोआ दहाय नुहुरनाय बिलोआ ओरैबायदि समायना आरोना मा बुंनो मबाइलाव नोंथांमोना मोजाङै नुवाखै जानो हागौ बाट आसलियाव ओरैबायदि मोजां ओरैबायदि नै दाउब' माबा माबि मबाइलाव एसेबां देखायनो हायाखै बाट बिराद दाउब' माबा माबि दं आरोना नायाबो नैबेयाव दैयाव ओरैबायदि स्रों स्रों दैया माने नाफोरखौ नुजोबो आरो सिङाव थानायखौ जेब्लायबो आं बेबायदि मिथिंगानि गेजेराव फैयो अब्ला आंनि गासै दुखु दाहाफोरा गोमालांजोबो मिथिंगानि बे खोलो खोलो सुदेम बारनाया आंनि गासै दुखु दाहाफोरखौ गावजों लोगोसे बुखारनानै लांफाजोबो आरो बेबायदि मिथिंगानि समायना महरा आंनि गासै दुखु दाहाखौ बावगोराजोबनानै गावजों लोगोसे आंखौ गोरोबहोफानानै आंनो गोजोनग्लाय होयो टाउन सोहोराव थानानै गिदिर गिदिर बिल्डिंनि सिङाव थानानै लाक्जारि लाइफ थांना थानानै नों जेबो मोननो हाया नाथाय जेब्ला नोङो मिथिंगानि गेजेराव फैगोन बिनि गोजोननाया बेसेबांदि जागोन नों बेखौ माब्लाबाबो सानस'नो हाया आरो बिनि गोजोननाया माब्लाबाबो जोबनो थाङा दा बेनोमोन आरोना लोगोफोरजों फैनाय जायगाया ओमफ्राय बैखि नाहरबा नोंथांमोना नुनो हागोन न' फिसासा मोनसे दं ओमफ्राय खिथुउनखैजाय हाजो दं दा बेखौ एसां मबाइलाव एसां भिजिबोल नङा बाट मेगनजों ओरैबायदि मोजां नुयोना नोंथांमोना मा बुंनो आरोना खनसे फैना नायबा मोनथिगोन नोंथांमोना ओरैबायदि समायना माने जायगाया लोगोफोर नै जोंना थांनायनि सम फैबाय दायो जों रुम फारसे दावबायलांफिनसै समाबो जाबाय सान हाबसिगोन दा नैबे जाबाय मा होनो तेजपुरनि फिसासा मोनसे एक'लेन्ड आरोना एसां मोजां नङा माने दैफोरा मोजां नङा होनना बुङो आरो बिनिखौ ओमफ्राय मेक्सिमाम बन्द'आनो थायो बे एक'लेन्डआ मालाबाल' खुलिदों आंथ' खनसेबो खुलिनाय नुफेराखै ओमफ्राय गाइस दिनै जोंना बेरायनाया बेखिनियावनो जोब्बाय ओमफ्राय जोबोद मोजां थांबाय दिनैनि दिना स' see you in the next video लोंदो दे खाथियाव फैलायदोब्रा एबार बेलेग जालायबायब्रा माबाया एबार सर्टआ बेलेग माबोरै बुजिदों दे लोंदोल' नों 1 2 3 सेस